जोङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गहपुर हालामनि रायजो राजा जानानै दिनै रोजा रोजा साबायखर बावगोन जों जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै गहपुर हालामाव 100 जौखोन्दोआव देरहासार जालांगोनखौ जों नुखाबाय आरो रुजुग्रा सारखौ जों खोब मोजां गोसो गोरबोजों बरायो मानो होनबा सारा सिगांनिफ्रायनो फैनानै गोबां जोंजों बाहागो लाफैदों गोबां जोंखौ लोगो हमदों गोबां गावनि असे लोगो बायदि जों खोथाफोरखौ सावरायो बेखायनो सारखौबो आं थेंक्स बावो सारा दिनै रावखौबो जाहाथे उन्दै गेदेर सायख'वाखै बेखायनो सारा इयुनावबो मोजां हाबा मावलांगोन बिनि फारसे जोंहा फोथायनाय दं बेखायनो दिनै जों ओरैबायदि रंजादों ओरैबायदि गोजोननाय जोंनि गहपुर हालामनि आइजोनिफ्राय लानानै गासैखौबो लानानै जों जे सिगां फारसे जौगालांसिगोन बेखौ जोंहा सिमां दं गहपुर हालामनि जानानै थामोनथाखौबो जों रैखा खालामसिगोन दिनै जोंखौ बिथांमोना दाउदै गला होननाय मोनसे सोदोबखौ बाहायदोंमोन नाथाय दाउदै गलाया थारैनो बिथांमोना गावसोरसो जों दाखालिबावै नुना मोनदों दिनै जोंनि UPPL दोलोआ दाउदै गला नङा बेखौ बिथांमोननि सेराव जों सिनायथि होनो नागिरदों आरो गाबोन फैबाय थानाय समाव जोङो माबायदि जोंनि UPPL दोलोआ दिनै गहपुर हालामा बेखौ जों गाबोननि समावबो दिन्थिबावनो बिथांमोननि सिगाङाव जोङो खोब गोसो जानानै दं बेखायनो दिनै जोङो रंजानायनि गेजेरजों सारखौ खोब गोगोमै बरायनानै लानो थाखाय जों आखायाव लादों आरो जों बरायबायबो बेखायनो थेंक्स बावो गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ आइजो गांखंनि नेहाथारि जानानै 18 जन बिजाथि सायख'जानायाबो दिनै जों खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन दिनै UPPL दोलोआनो सरकार दागोन बेखौ जोंहा 100% फोथायनाय दं रोजा रोजा थेंक्स बावो साबायखर बावो बयबो जाहाथे हारिनि मोजां मावलांगोन हारिखौ नायफिनगोन अनसायगोन बिनि फारसे जोंहा फोथायनायबो दं आरो बिथांमोना मावलांखागोन मानो होनबा बिथांमोना भिजन दं नोजोर दं बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ खोब मोजाङै साबायखर बावो आरो थेंक्स बावो गले गले खुलुमनाय होयो जों गहपुर हालामखौबो बिटिआरआव सोनायनि थाखायबो जोंथ' माने जोबथा गोजोननाय फैबाय थानाय समाव जोङो माने सारखौनो जोबथा माने मिनिनो हागोन होननानै जों आसा खालामो दोनस्रि बियाबनिफ्राय मानोना जोंहा फोथायनाय दङ जोङो गोबां जोंनि गहपुर हालामनि जायगाफ्रावबो हाबनानै जोङो मिटिं माटां खालामबाय दिनैनि दिनाव माने 95% माने जोंजोंनो दङ UPPL दोलोजोंनो दङ जों फैबाय थानाय समाव गोसो गोथारै बिथांनोनो माने भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै बिथांखौनो जों माने देरहासार आगानखौ जों माने देरहासारनि जोंनि ट्रेक्टरनि फिरफिलाखौ बिरहोगोन आरो बिथाङा गोसो खुसियै देरहालांगोन बेखौ जों आसा खालामबाय फैबाय थानाय समाव माबायदि बिथांखौ भट होनानै देरहागोन आरो गुबुन दोलोआ बुंगासिनो जे बिथांमोननि पार्टिया देरहाया BPF दोलोआनो देरहागोन होनना बुङो ओरैनोथ' नोङो BPFनि खोथाखौ बुंनो थाङोबा बिथांनि माने इसुनि जेबो खोथा गैया दिनैनि दिनाव हाग्रामा बिथाङा दाख्लै फैदोंमोन जोंनियाव खिन्थु बिथाङा जोंनो माने मोनसेबो मा बुंनो मा थानो बेबायदि गोनो गोथो माबाजोंसो फैनाय जादों बिथांनाव जेबो इसु गैया जेबो माबा गैया बिनि थाखायनो गुबुन दोलोफ्रा माने ओरैबायदि बाहेरायाव थानाय मानसिफोरखौ लानानैसो दाख्लै सुबुं गौमाखौ लाफैदों बिसोरो जोंहा फोथायनाय दङ जों जेसेबां माने गहपुर हालामनि रायजोफोर जोंहा मोनसे समस्ति जानांगौ मोनसे जोंनि MCLS मोननांगौ बेखौ लानानैनो जों बिनि इसुजोंनो जोंनि हा हुआ जाफुंजोबनायनि लामायाव बिनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै जोंनि गहपुरनि रायजोफ्रा जोङो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौनो आरो खनसेबाव लाबोफिनबावगोन BPF दोलोनि दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय बे मिटिंआव बुंदों गुबुन दोलोनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय मानसि लाबोआखै आरो बेयावहाय जेबो रां रुफा होआलासिनो लाबोनाय जादों होननानै बुंदों बिथांमोननिखौथ' जों माने ओरैनो बुंनो हायो बिथांमोना गावसोरजोंनो 50-60 था गारि फैफादों मानो फैयाखै फैदों बिथांमोननि गारियानो 50-60 सासे माने MLA फोरजोंनो 10 जन 12 जन गारि फैबाय बिथांमोननि गारि आरो कालचारेल टिम बिसोर बाहेरानिफ्राय फैयाखैबा मा अबेनिफ्राय फैखो आरो बिदिनो जोंनियाव माखासे सोसनजायै गामिफोरनिफ्राय बिसोरो बिथांमोना माबा मोनसे होगोन होननानै रांनि अनथोब होगोन होननानै बिथांमोनखौ लेंनानै लाबोनानै बे बिसिनि माने आशीर्बाद रेलि बा सुबुं गौमायाव बिसोरो बाहागो लाफैनो होदों बेफोर खोथाखौथ' जों गामिनि रायजोफोरनाव सोंनानै मोनजोबदों बेबायदिनो बिसोरो थगायनानै माने सुबुं गौमायाव लाबोनाय जादों बेखौ जों मिथिनो मोनदों फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जि बिसायख'थि बिटिआरनि बिसायख'थि बेवहाय जोङो जोंनिनो सायख'जानाय जि केन्डिडेट रुजुग्रा मोसाहारि सार बिथांखौ जोङो जोंनि गहपुर ओनसोलनिफ्राय बिथांखौ जोङो
बिपुल भटआव जोङो देरहागोन होनना जोङो रेडि जादों। दा फैबाय थानाय जि समाव दिनै जोंनि गहपुर ओनसोलावनो रुजुग्रा मोसाहारि सारा जे टिकेट मोननो हानानै दिनै सारा नुजाफैदों। दा जोङो दिनै सारखौ बरायनो थाखाय जोङो गहपुरबासि हिसाबै साफ्रोमबो जों रेडि जानानै दङ। दिनै सारा फैनो गोनां दङ दिनै। दा बे समाव जोङो सारखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दङ। बेयावहाय जोङो खमैबो बेयाव मथा मथि जोङो 500नि बारा सुबुंफ्रा बेवहाय ज' जानो हादों। दा जोङो सारखौ ओरैबायदि जों गोजोननाय बावनांगोन जे सारा जोंनि गेजेरावहाय गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ अनसायगोन आरो इयुनाव सारा जोंनि माखासे जि मावनो गोनां खामानि बेखौ सारा मावना होगोन जों आसा खालामदों। बेनिखायनो जों सारखौ फैबाय थानाय जि बिटिआरनि जि बिसायख'थि बेयाव जों सारखौहाय बिपुल भटआव जोङो सारखौ देरहागोन होननानै जोङो गहपुरबासि हिसाबै जोङो मोनसे थिरांथा लादों। जों जथेस्थ' आसाबादि दिनैहाय जोंहा जोंनि मानगोनां केन्डिडेट रुजुगोरा मुसाहारि बिथांखौ दिनै डिक्लेयार होबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिया। जों मस्ट वेलकाम सारखौ जों मस्ट वेलकाम जों वेलकाम खालामनो थाखाय बरायनो थाखाय जों दाबो लामायाव नेगासिनो दङ। बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि जि खावलायनाय आरो बिथांनि जि हास्थायनाय बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गोसो गोरबोजों जोङो बेसेबां हायो नाजानायनि गेजेरजों जों देरहाहोनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। दिनै बयबो नोंथांमोना नुगोन गोबां मानसिफ्रा बेवहाय बिथांखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दंफैयो। बिथांनि जि सहाय सहयोग जि हास्थायदों जों 100% बेसेबां हायो गहपुरनिफ्राय जोङो बिथांखौ बांसिन भट लानानै देरहाहोनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ। आरो बेयाव जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' साखाफारा दिनै जों पार्टि हिसाबैबो जथेस्थ' साखाफारा बेवहाय जोंहा जेबो डाउट गैया। बिपिएफ दोलोनिया दाख्लैबावै मिथिं लानायाव बुंदों जे इउपिपिएल दोलोनिया जायगा जायगा पार्टि जानो फैसा हरदों होननानै नङा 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 बेबायदि जेबो पार्टि जानो फैसा हरनाय जायाखै। बिथांमोना मानसि लाबोनो हायाखै। लासिं सिं जादों। उदालगुरि जिल्लानिफ्राय 30 खान गारि फैदों। खाथि खाला बिसनानिफ्राय फैदों। माजबादनिफ्राय फैदों। आरो जोंनि गहपुराव जाय जाय ओनसोलफोरा बिटिआरआव हाबसनाखै बे बिटिआरआव हाबसननाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना हाजिरा होयै लाबोदों। दा बेवहाय बिथांमोननि सियारा गासै 1300 सियारखौ बिथांमोना सिङाव बोदोंमोन। बेखौनो फिलाप खालामनो हायाखै बिथांमोना लासिं सिं जादों। लाजिनाय मोनदों। जायनि थाखाय बिथांमोना गावसिनि दोलोनि सायाव दायखौ लायालाबासिनो जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव दायखौ जाबसिनानै बारग'नो नाजादों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुजिनांगोन मोनथिनांगोन दिनै बिथाङा जे जायबायदि लिडारफोरखौ जोंनि गहपुराव दायित्व होनानै बिपिखौ देरहाहोनो हादों बिथांमोननि गेजेरजों जोंनि गहपुरनि रायजो राजानि भटखौ मोननाया जाफुंनाय नङा।